Welcome back to our Girls in Logofer. So दिनै जोङो 6.3 नि 13, 14 and 15, 16 खौ सावरायगोन. So नोंथांमोना previous class नि भिडिअफोरखौ जुदि नायाखैब्ला थांनानै नायबानो जाबाय. So दिनै जों सावरायगोन 13 निफ्राय. So 13 कुइसनखौ नोंथांमोना आं दिन्थिना होनाय जाबाय निया. So बेवहाय मा दोङो D आ ABC आखान्थिथामनि AC आखान्थिनि सायाव मोनसे बिन्दो जेराव एंगल ADC इक्वल टू एंगल BAC दिन्थिनांगौ जोङो मा दिन्थिनांगौ CA स्क्वायर इक्वल टू CB डट CD. So बेखौ आङो डायग्रामखौ आखिनानै खालामदोंसै लोगोफोर. So आं दिनैनिया जाबाय जोंनिया 6.3 नि 13 नम्बर. So आं डायग्रामखौ आखिदोंसै. डायग्रामा जानाय बायदि A B C नैबे मा जोंना D. So इबे दा ABC दे जाबाय जों दा मा होनाय दोङो बेखौ लिरना लानोसै. गिवन एंगल ADC इक्वल टू एंगल BAC. एंगल ADC इक्वल टू एंगल BAC दिन्थिनांगौदि जों मा दिन्थिनांगौ जों दिन्थिनांगौ CA स्क्वायर इक्वल टू CB डट CD. So जोङो बेबायदि जोङो दिन्थिनो नांगौ. So दा बेवहाय नैबे सिम्पल ट्रायंगल जों दा नैखौ लानोसै. ट्रायंगल ABC आरो ट्रायंगल ADC निफ्राय मोनो मा ट्रायंगल लाखा आं डायग्रामखौ आखिना होनसै नैदों. ABC मानथ' नै गासै जाबाय बेलेग CI इउज खालामसै. ABC माने नैया नैबे ABC नै गासै मोनसे ABC लादों बेवहाय इनिफ्राय आरो मोनसेया मा ADC मा मोनसेया नैबे A नैबे D नैबे C. क्लियर ना लोगोफोर? मोननै आखान्थिथाम लाबाय. ABC आ जाबाय गासै इनिफ्राय ADC आ जाबाय नैबे ADC बेखिनिखौ जोङो लानाय जाबाय. स' इसोर मोननै आखान्थिनिफ्राय बे मोननै आखान्थिनिफ्राय जों मा लानो हायो एंगल ADC इक्वल टू एंगल BAC होखानाय दोङो नैया जोंनिया दानिल'सो होखानाय दोङोमोन. ADC नै मोनसे आखान्थिथामनि ADC खौ लाबाय होनाय दोङो. ओमफ्राय आरो मोनसेया मा BAC नै मोनसे गेदेरनि बे होनाय दोङो. माने बेजों जोंनिया समान होननानै जोङो लाबाय फार्स्टआव. ओमफ्राय नेक्स्ट आरो मोनसे जोंनिया मा लानो हायो जोङो एंगल C इक्वल टू एंगल C नैबे निथिं लिरनो हायो होनाय दं होनना लिरनो हायो. आरो एंगल C इक्वल टू एंगल C मानो जागोन जों मिथिखागौ. बेवहाय नै मोनसे गेदेर मोनसे आखान्थिथामनिबो नै C एंगला दङ बिनिफ्राय नै मोनसे उन्दै आखान्थिथामनिबो C दङ. अब्ला जोंना C मा जागोन कमन एंगल माने आगोसार खना बेबायदिबो जोङो लिरजागोन. स' बेयाव लिरना होनसै आङो इंलिसखौनो लिरना होनसै कमन एंगल. स' देयारफर मा जाखो देयारफर ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल ADC बेसोर मोननाया मा जाखो जोंनिया महरसे जाबाय. क्लियार? स' देयारफर जों मा लिरनो हायोमोन महरसे जुदि जायोब्ला जोंनिया मा जायोमोन बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव थायो लोगोसे खनाफोरा समान जायो. स' दा मोखांसे आखान्थिफोरखौ स्रें रुजुथाव लिरबा मा जायोनाय CA बोरै नायदो CA बाय CB माने नै उन्दै आखान्थिथामनि नैखौ लाबाय जोङो बिनिफ्राय गेदेर आखान्थिथामनि आखा लाखो नै मोनसेखौ बेबायदि लिरबाय इक्वल टू CD माने नैबे जोंना उन्दै आखान्थिनिफ्राय लाबाय. बेनिफ्राय CA मा मोनसेया CA नै मोनसे CA माने नै गेदेरनिखौ लाबाय. स' नोंथांमोना बेखौ मिलायना लानांगोन आरो ना मा मोनसेखौ लागोन जोङो आरो बेखौ जों माबायदि मिलायगोन जोङो बेखौ फोरमान खालामना होनायखौ नायनानै जोङो मिलायनो हायो. स' नायबा मा जागोन नाय CA मा जाखो नैथिं CA स्क्वायर नैया बेवहाय जोंना CA स्क्वायर दिहुननो नांगौमोन ना इक्वल टू नैबेनिफ्राय मा जाखैथिं नै CB दों CD दो सानजाबबा CB सानजाब CD मोनबायना लोगोफोर. स' बेयालासे जोङो खामबानो फोरमान जाबाय.
दा लिरना होदो मा जाखो फोरमान जाबाय लोगोफोर स' एबार जोङो 14 नाम्बारखौ सावरायलायनोसै लोगोफोर स' नोंथांमोना नटिस खालामबा नुनो मोनगोन जे जोंनिया जा 14 नाम्बार होनाय दङ बे 14 नाम्बारा बै आगोलनि 12 नाम्बारजों सेम आरोना एसे बाट एसे आलदा मेथडजों जों खालामनांगोन मानोना होनाय मोनसे आखान्थिनि होनाया एसे आलदा जेरैबायदिनि गेदेर ना जोंनिया फार्स्ट 12 नाम्बाराव मा दंमोन आं निथि ओरैनो हिन्जिनानै 12 नाम्बाराव जोंनिया नैबायदि आरोना नैबायदि होनाय दोङो निसोर मोननै आखान्थि थाम ना स' बेनिफ्राय 12 नाम्बार मथे मा होदोंमोन बिनि नै मोनसे आखान्थि दं बे मोनसे आखान्थि ओमफ्राय बे मोनसे आखान्थि दं बे मोनसे आखान्थि बिनिफ्राय नै गेजेर मादों बे गेजेर मादों जोंना रुजुथाय होनो हादोंमोन बाट इबारनिया मा होदों इबारनिया माखौ होदों नायबि इबारनिखौ आं आखिना दिन्थिनोसै इबारनिया होदों जोंनिया नै दों बेजों स्ट्रेंथ रुजुथाय होदों बिनिफ्राय नैजों बेजों होदों बाट जोंनिया नैजों होदो इबारनिया दानिया नैजों होदोंमोन इबारनिया जोंनिया नैथिंनिदो बिथिंनि होदो नैबे जाबाय 12 नाम्बारनिमोन इबारनिया जाबाय मा नैबे जाबाय 14 नाम्बार बेनोल' डिफारेन्स लोगोफोर दा बिनिफ्राय जोंना बिसोर मोननैखौ 12 नाम्बारावबो जोंनिया महरसे दिन्थिनो होदोंमोन दा 14 नाम्बारावबो जोंना बिसोर मोननैखौ महरसे दिन्थिनो होदों नोंथांमोना 12 नाम्बारखौ नायबानो जाबाय दा जोङो इबारनिया 14 नाम्बारखौ खालामदोनसै स' 14 नाम्बारा एसे आलदा मानोना जोङो 12 नाम्बाराव जोंनिया नैसोर मोननै आखान्थिया जिहेतु नैजों बेजों जिहेतु जोंनिया स्ट्रेंथ रुजुथाय होनाय दङमोन बेनिखायनो जों नै मोनसे खनाजों बे मोनसे खनाजों जोङो समान दिन्थिनानै जोङो माबा बाहायदोंमोन मा रुल बाहायदोंमोन साइड एंगल साइड माने जोंनिया नै एंगोला साइड मोननैनि गेजेराव थानांगोन बाट जोंनिया नाय बे नै मोननै माने 14 नाम्बाराव आरोना जुदि जोङो नै मोनसेखौ जुदि बाहायोब्ला जोङो नै मोनसेखौ समान दिन्थिबा नोंना जानाय नङा मानोना जोंनिया नाय जोंनिया नै मोनसे आखान्थिदो आरो नै मोनसे आखान्थिदोसो नै दों बेजों होनाय दोङो स' बिनिखायनो जोङो नै मोनसे दों बे मोनसेखौसो जोङो दिन्थिनांगोन समान मानोना जों मिथिखागौ साइड एंगल साइड लाबा जोंनिया जायखिजाया मोननै साइडनि गेजेराव थानांगोन नै एंगल जि एंगलखौ लादों बे एंगला नोंनिया साइड मोननैनि गेजेराव थाथारनांगोन स' अब्लासो नोंनिया साइड एंगल साइडखौ रुलखौ नोङो बाहायनो हागोन नैबायदि नङा आरो जेनेबा नैसोर मोननै आखान्थिथामखौ लाबाय नोङो नैखोदों बिखोदो इउज खालामबाय बिनिफ्राय नों एंगलखौ नैखोदो बिखोदो इउज खालामबाय अब्ला नोंनिया साइड एंगल साइड बाहायनो हानाय नङा स' जोङो खालामदोंसै बेखौ 14 नाम्बारखौ गोबाव खालामनांसिनो कुइसनखौ बेयाव नायदो एबिसि आखान्थिथामनि एबि आरो एसि आखान्थि आरो एडि गेजेरमा गुबुन मोनसे आखान्थिनि पि किउ आरनि फारि पि किउ आरो पि आर आरो पि एम गेजेरमानि स्ट्रेंथ रुजुथाय दिन्थिदो एबिसि पेरेलेल एबिसि महरसे ट्रायंगल पि किउ आर स' बेबायदि दिहुनदों आं दा डायग्रामखौ आखिदेनसै नैबे जोंनिया 6.3 मा नाम्बार नैबे 6.3 नि 14 नाम्बार स' बेखौ डायग्रामखौ आं बेवहायनो आखिदेनसै एसे उन्दै आखिनोसै नङाबा जायगाया बांद्राय लायो स' बिसोर मोननैखौ आखिबाय आङो स' इनिफ्राय नैबे ए बि सि ओमफ्राय नैबेबा पि किउ आर क्लियार ना लोगोफोर स' बेनिफ्राय नैथिं जोंनिया गेजेरमा थागोन मा नैबे जाबाय जोंनिया एडि ओमफ्राय नैथिंबो गेजेरमा थागोन नैथिं नैबेबा पि एम नाय बेवहाय जोंनिया माजों स्ट्रेंथ रुजुथाय होदों नैजों बिनिफ्राय नैजों बिनिफ्राय नैजों बेजों स्ट्रेंथ रुजुथाय होदों स' जोंनिया बे 12 नाम्बारा एसे आलदा आरोना 12 नाम्बारा नैदों होदों बिनिखायनो जोंना नैसोर मोननैयासो जोंना महरसे जाना दङ नैजों बेजों नै मोननै आखान्थि आरो नै मोननै आखान्थिया स्ट्रेंथ रुजुथाय क्लियार स' दा जोङो माखौ दिन्थिनांगौ दा बिसोर मोननैखौ जों महरसे दिन्थिनांगौबा बिनि गेजेरनि आखान्थिया मा बिसोर मोननै आखान्थिनि गेजेर खनाया मा नै मोनसेया स' बिसोर मोननै आखान्थिनि गेजेर खनाया मा नैबे दा जोङो एंगल ए जों एंगल पि जों जोंनिया समान दिन्थिनो हाबानो जों बेखौ डाइरेक्ट लिरनो हागोन साइड एंगल साइड रुल बायदियै महरसे होननानै दा जोङो बे साइड एंगल साइडखौ जों बाहायनो कारणे बेवहाय जोङो मा ड्र खालामनानै लानो नांगोन स' दा आं ड्र खालामग्रोनि नैबायदि माने फार्स्टलि जों ड्र खालामनांगोन नै ए डि जों समान लावथाय हमना ला नि इ लाबाय बोनाय जाबाय माने नै ए डि जों आरोना नै ए डि जों समान लानानै डि इ नै डि ए डि खौ नै इ बिन्दोसिम बारायनाय जाबाय माने एक्सटेन्ड खालामनाय जाबाय माने नैयाव ए डि जों इ डि जों समान बिनिफ्राय इ सि खौ दाजाबनाय जाबाय थिक सिमिलारलि बिदिनो नै
PM जों समा लानानै बिथिं मोनसे बोनाय जाबाय बिथिं N होनानै बिनिफ्राय नैखौ ओरै दाजाबनाय जाबाय लोगोफोर स' माने नैयाव PM जों MN जों समान आरोना बेवहायबो स' आं होनाय थानायफोरखौ लिरना लानोसै गिभेन मा होनाय दोङो जोंनिया होनाय दोङो AB by PQ equal to AD by PM equal to AC by PR स' जोंना बेबायदि होनाय दोङो स' बिनि उनाव आरो जोङो मा लिरनो हायो जिहेतु AD आ नैनि गेजेरमा आरो PM आ नैनि गेजेरमा स' जों मा लिरनो हायो BC BC by 2 equal to जों मा लिरनो हायो BD बेखौ आं आगोलनो बुजायखादों बे मानो बेबायदि लिरनो हायो जोङो थिग बिदिनो माने बेबायदि आरोना जेनेबा जों नैखौबो लिरनो हायो बेनिफ्राय आरो लिरना होफिनि नैयाव मा लिरनो हायो QM by 2 equal to QR स' बेबायदि लिरनो हायो स' आरो माबा लिरनो हायो जोङो आरो माबायदि लिरनो हायो BD equal to DC आरो बेनिफ्राय QM equal to MR स' जोंना क्लियार ना बे जोंना समान जाखायो जों बेखौथ' मिथिखागौ गासैबो स' जोंनिया नैजों बेजों समान जायो बेजों समान जायो जोंना गेजेरमा जायोबा बे जाबाय जोंना गेजेरमानि रुल स' बेनि उनावहाय जों आखिनायखौ लिरना लानोसै आखिनाय AD खौ E बिन्दोसिम बारायनाय जाबाय जेराव AD equal to D आरो EC खौ दाजाबनाय जाबाय बिदिनो PM खौ माने नै PM खौ आरोना PM खौ N बिन्दोसिम M बिन्दोसिम बारायनाय जाबाय जेराव PM equal to MN आरो RN खौ दाजाबनाय जाबाय बेना क्लियार ना लोगोफोर जास्ट जों आखिनायखौ लिरना लाबाय आरोना जोंनिया नै दों बेखौ दाजाबबाय बिदि बेखौ जोंनिया एक्सटेन्ड खालामबाय नैखौबो एक्सटेन्ड खालामबाय बिनि उनाव नैखौ दों बेखौथ' जोङो दाजाबनानै होबाय नोंथांमोना नैखौबो नोंथांमोना दाजाबनानै खालामग्रोनो हागोन आरोना जेनेबा आं EC खौ दाजाबबाय नोंथाङा BE खौ दाजाबनानै गावनि मेथडजों आं जेरैबायदि खालामदों बेबायदिनो नोंथाङा BE खौ लानानै खालामबानो जाबाय आरो नैथिंनोबो QN खौ नोंथाङा दाजाबनानै खालामबानो जाबाय अब्ला एसे गावबो खालामनाय गोदै मोनगोन आरोना नोंथाङा जुदि आंनि बायदि जुदि नैखौ डाइरेक्ट लाना खालामबा एसे आंनि बायदि डाइरेक्ट खालामखानाय गोदै जागोन स' नोंथाङा गोसोबा नैखौबो BE आरो QN खौ दाजाबनानैबो खालामनो हागोन आरो बाखि बिनि मेथडा गासैबो सेमानो बाट नैखौबो जोङो दाजाबनानै खालामबा नोंथांमोना गावनो खालामनाय गोदै नांगोन स' बिनि उनाव आं दा खालामदोंसै दा आं नैथिं बेखिनि नायदो एबार स' एबार ना बेखिनियाथ' जोंना जाबायनो स' बेनिफ्राय जों एबार खालामदोनोसै फोरमान खालामदोनोसै आरो नैखौनाव फोरमान खालामनांगौ एबार मा फोरमान खालामनांगौखौ नैथिं लिरना होनोसै आं फोरमान खालामनांगौ मा फोरमान खालामनांगौ मा ट्रायंगल ABC मर्स ट्रायंगल PQR स' बेबायदि जोंनिया मा खालामनांगौ फोरमान खालामनो नांगौ स' नोंथांमोना नाय आंनि किसुमान
स्टेपफोरखौ नोंथांमोना लिरनो गोसो गैयाबाबो लिराबाबो जागोन जेबो सिन्था खालामनाङा बाट मेथडखौ बेबायदि खालामबानो जाबाय आरोना स' बिनिफ्राय जों दा फोरमान खालामदोंसै आरोना फोरमान हाखान्थिथाम ए डि बि आरो नाय बेखौ आं नै मोनसे हाखान्थिथामखौ नाय नोंथांमोना लिरना होनोसै आङो नै मोनसे हाखान्थिथामखौ नैखौ 1 होनोसै नैखौ मा होनसै आङो नैखौ 2 होनोसै बिनिफ्राय नैखौ 3 होनोसै नैखौ मा होनसै 4 होनोसै लोगोफोर बुजिना माने नै डि ए सिखौ आं मा खान्थिखौ मा होखो एंगेलखौ मा होखो 1 बिनिफ्राय एम पि आरखौ मा होखो आं 4 बिनिफ्राय किउ पि एमखौ मा होखो आङो 2 बिनिफ्राय बि ए डिखौ मा होखो 3 एसे आंनो मानो बेखौ आं मानो बिदि बेबायदि होखो बुजिनायाव एसे गोरलै जागोन आरोना नोंथाङा आर पि एम लिस्लाय 4 होननाय लोगो नोंथाङा मिथिखागोन आर पि एम बेबायदि नोंथाङा बुजिना लाबानो जाबाय स' बिनिफ्राय जों दा ए बि डि ओमफ्राय इ डि सि ट्रायंगोल इ डि सि आव नाय ए बि डि आरो इ डि सि नोंसोर मोननै आखान्थिखौ लानोसै बेवहाय नाय नैजों आरो नैजों समान जागोन मा जागोन जोंनिया एंगल ए डि बि इक्वल टु एंगल मा जागोन इ डि सि मा जागोन बेयो भार्टिकेलि अपोजिट एंगल बेखौ बर'आव मा होनो लोगोफोर बुंलाय नोंथांमोना थोंजों उल्था खना थोंजों उल्था खना राइट भार्टिकेल अपोजिट एंगल बी ओ ए माने भार्टिकेल अपोजिट एंगल माने जों मिथिखागौ जायखिजाया मोननै आंखा जुदि बायदि थोंगोरै जुदि दानसलायोब्ला बिनि उल्था खनाफोरा मा जायो जोंनिया समान जायो माने नै उल्थाजों बेजों समान जागोन बेजों मा जागोन जोंनिया समान जागोन बेखिनियाथ' क्लियार जाखाबाय स' बिनि उनाव नेक्स्ट स्टेपा जाहैबाय जोंनिया बिनिनो एबार जोङो बेखौ महरसेल'सो दिन्थिनांगौ नालाय स' मोनसे जोंनिया मोनबाय बेखौ एंगलखौ मोनबाय एबार जोङो बिनि आरो जों मोनसे मिन्थिगौ जे जोंनिया नै ए डि जों इ डि समानखा जोंनिया नाय बेवहाय जों लिरखा जादों नै ए डि जों मादो समान इ डि जों समान स' मा लिरलाय जोङो ए डि इक्वल टु इ डि आखिनायनिफ्राय मोनदों आरोना बेखौ ए डि इक्वल टु इ डि बेखिनिखौ मिथिखाबाय बिनिफ्राय आरो बि डि जों डि सि समान बि डि इक्वल टु डि सि बेथ' जोंनिया नैबे मानो जायोमोन बेखौ जुदि नों रिजनखौ जुदि लिरोब्ला जोंनिया ए डि आरो पि एमआ गेजेरमा बेखौ कनफिउजन खालामना जोंनिया मोनसे आखान्थिनि सायाव जुदि नैबे जुदि जोंना गेजेर माबा नै बिन्दोआ नैसोर मोननै मोनसे आखान्थिनि गेजेर बिन्दो माने नैजों बिजों समान जागोन गेजेर बिन्दो नालाय नैबे नैदों बिजों समान जाखायो आरोना स' बेनिखायनो जोङो बिदि लिरनो हायो स' क्लियार ना स' नाय बिनि उनाव आरो जोंनिया मा होनाय दोङो बेयाव मा होनाय दोङो बि डि इक्वल टु डि सि बेखौ होनाय दोङो लिरना होनसै आं होनाय दं नैबेनो आरोना होनाय दं टाइपनियानो बे गेजेर मा होनो स' नाय क्लियार ना स' जों दाय एंगल साइड बेबायदि प्रपार्टि जाबाय जोंनिया स' देयारफर ट्रायंगल ए डि बि महरसे ट्रायंगल इ डि सि रुला मा जागोन नैबे साइड एंगल साइड बेबायदि जाबाय स' जोङो नाय सिपिसिटि रुल बायदियै जोङो जुदि मोननै ट्रायंगला जुदि सिमिलार जायोबा जोंनि बिनि मोखांसे खनाफोरखौबो समान दिन्थिनो हायो बिनि मोखांसे आखान्थिफोराबो जोंनिया समान दिन्थिनो हायो महरसे जुदि जायोब्ला स' देयारफर जों मा लायो देयारफर जोङो नै बि ए बि जों इ सिखौ जोङो समान दिन्थिनो हायो स' देयारफर ए बि इक्वल टु इ सि बेखौ डाइरेक्ट सिपिसिटि लिरना होबानो जाबाय नोंथांमोना सिपिसिटि माने जोंना मा कन्डेन्स ट्रायंगल corresponding parts of congruent triangles are equal स' जोंनिया नैबे मा जागोन लोगोफोर गोरोबलि जोङो दिन्थिनो हागोन बेखौ स' नाय एबार आरो मोनसेखौ जोङो कनग्रुएन्स दिहुनलायनोसै लोगोफोर स' एबार जोङो थिग बिदिनो नै मोनसे आखान्थिखौ लानोसै पि किउ एम इनिफ्राय आर एम एन सिमिलारलि ट्रायंगल पि किउ एम congruent triangle M R N
नाय नोंथांमोना आं बेवहाय खालामना होनाय जादिया नैखौ नाय नोंथांमोना बिसोरनै मोननै आखान्थियाखौ नैखौ जेरैबायदि कनभारेन्स खालामदोंमोन नोंथांमोना जेरैबायदि खालामदोंमोन बिसोर मोननैखौबो नोंथांमोना बेबायदि मा खालाम कनभारेन्स खालाम लोगोफोर स' बेवहाय नोंथांमोना कनफिउजन जानाङा नैखिनाखौ डाइरेक्ट लिरजागोन लिरबाबो आं सर्टकाट मेथड खालामना होनाय बायदि बेखौ लिरनो हाबाय स' देयारफर जों मानो लागोन नैबे आरो नैबेबो जोंनिया साइड एंगल साइडआनो जागोन हा लोगोफोर स' बेनिफ्राय बेवहाय मा लिरनो हागोन आङो पि किउ इक्वल टु एन आर बा आर एन नैबे मा जोंना सि पि सि टि स' बेबायदि क्लियार दानि बायदिनो बे रुला एखेयानो स' बेनि उनाव नाव दानिया जों नैखौ लासिगोन आरोना नै मोनसेखौ जों लाबोदोनसै चेन्ज खालामगोन एबा नायबि नै ए बिनि जायगायाव जों मानो लायो ए बिनि जायगायाव जों इसि लिरनो हायो आं लिरखानोसै इसि पि किउनि जायगायाव मानो लायो एन आर लिरखानोसै आं बेखौथ' कनफिउजन जाना लोगोफोर नै ए बिनि जायगायाव आं मा लिखो इसि बेनिफ्राय पि किउनि जायगायाव मा लिखो आं एन आर बेनिफ्राय एडियानो थाबाय एडिया मानो जाखो बेनिफ्राय एडिखौ दोनबाय बेनिफ्राय पिएमखौ दोनबाय बेनिफ्राय निउ एसि बाय पि आर थाबाय नाय बेयाव दिबाय जाय निउ 2 होबा निउ मा जागोन नाय बेवहाय 2 एडिं निउ जा 2 होबाय आं निउबो मा होखो 2 होबाय जेबोथ' प्रब्लेम गैया लोगोफोर बे गोजौहाय 2 होबाय सिङावबो 2 होबाय 2 केन्सेल खालामबा जोंना एडि बाय पि एमआनो थागोन नाय बेवहाय जों मा लायनाय जोंना जिहेतु नैजों आरो नैजों समान अब्ला जोंना 2 एडि इक्वल टु मा खालामनो लिरनो हायो जोङो एइ बेनिफ्राय जिहेतु नैजों समान 2 पि एम इक्वल टु मा लायो पि एन जों बेखौथ' लिरखानो हायो जों बेखौ स' इक्वल टु मा लागोन इसि बाय एन आर इक्वल टु 2 एडि नि जायगायाव जों मा लायो एइ बेनिफ्राय 2 पि एम नि जायगायाव मा लिरनो हायो जोङो पि एन इक्वल टु एसि बाय मा जाखो एसि बाय पि आर जाबाय स' नाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय जे नाय इसि बाय एन आर दिन्थिनायदो आं दिन्थिनानैसै इसि नै इसि बोरै नैबे इसि बाय एन आर बेनिफ्राय एइआ बोरै नैबे एइ बाय पि एन क्लियार बेनिफ्राय एसि बाय पि आर स' नाय जोङो ट्रायंगल ए सि इ आरो ट्रायंगल पि आर एन खौ जोङो नैबायदि जों मा मोनखो महरसे मोनबाय लोगोफोर मानोना जोंनिया मोखांसे आखान्थिफोरा जुदि स्ट्रेंथ रुजुथाव जायोबा बे मा जायो जोंनिया महरसे जायो स' देयारफर जों मा लायो देयारफर ट्रायंगल ए इ सि महरसे ट्रायंगल पि एन आर स' बिसोर मोननै आखान्थिया मा जाखो जोंनि आखान्थिया जोंनिया मा जाखो महरसे जाबाय स' जों नाय जुदि जोङो मोखांसे आखान्थिफोरा जुदि बेयो मोनसे आखान्थिथामा जुदि मोननै आखान्थिथामा जुदि महरसे जायोब्ला बिनि मोखांसे खनाफोराबो मा जायो समान जायो स' अब्ला नाय बे आरो माने ए इ सि आरो पि एन आर आखान्थिनि जुदि जोंनिया महरसे जुदि जायोब्ला नैदों बेजों जोंनिया समान जागोन एंगोलफोरा माने नै खनादों बे खना समान जागोन अब्ला जोङो नै 1 जों नै 4 जों मा लायो समान स' देयारफर एंगल 1 इक्वल टु एंगल 4 नैखौ आं होनोसै 1 नाम्बार होनोसै जुदि नाय बेवहाय मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरो बेवहाय नै आरोना बेखौ जोङो नै मोनसेखौ दाजाबबा बे मोनसेखौ दाजाबबा जों माजों समान जायो होनदों 1 आरो 4 जुदि जोङो बिइ आरो किउ एन खौ दाजाबबा जों माखौ समान दिन्थिनो हायो लोगोफोर 3 जों माबे समान जागोन 3 जों 2 जों माने नैथिं दाजाबबा 1 जों 4 जों समान जायो अब्ला जोंनिया नैथिं दाजाबबा जोंनिया मा जागोन 3 जों 2 जों समान जागोन बेखौ नोंथांमोना खालामना होनो नाङा खालामना होबा मस्त गोलाव जागोन आरोना स' डाइरेक्ट लिरखानो हायो सिमिलारलि बिदिनो होननानै लिरनो हायो आरोना बिदिनो सिमिलारलिखौ लिरनोसै एंगल 3 इक्वल टु एंगल 2 नैखौ होनसै आं 2 क्लियार ना लोगोफोर सिमिलारलि होनना लिरबानो जाबाय स' नोंथांमोना खालामनो गोसोबा खालामनानै नायनो हागोन नैखौदो बेखौदो दाजाबदो आरो दानि नैखौ दाजाबनानै जेरैबायदि फोरमान खालामदोंमोन ओरैबायदि खालामनानै अब्ला नोंथांना बेयो फोरमान जाहैगोन 1 आरो 2 मोनबाय स' बिनि उनावहाय नायदो दा जोङो नै 1 आरो 2 खौ जोङो दाजाबनोसै लोगोफोर देयारफर 1 प्लास 2 implies that angle 1 plus angle 3 equal to angle 2 plus angle 4 बे जागोन आरोना स' नाय बेवहाय नाय
एंगल 1 जों एंगल 3 दाजाबबा मा एंगलखौ मोनो ए खनाखौ मोनो बेवहाय मा जागोन जोंना एंगल ए सिमिलारलि एंगल 2 जों एंगल 4 दाजाबबा जोंना मा मोनो एंगल पी मोनो नाय एंगल ए जों एंगल पी जों जोंनिया मा जाखो समान जाबाय सो देयरफॉर ट्रायंगल ए बी सी आरो ट्रायंगल पी क्यू आर नि फ्राय मोनो बिनि मोननैनिफ्राय मोनगोन मा मोनगोन जोङो नायदो बेवहाय एंगल ए इक्वल टू एंगल पी ने दाबावैसो फोरमान खालामबाय इखौथ' नोंथांमोना नुखाबायनो स' बेनिफ्राय जोंनिया होखानाय दोङो जोंनिया मा होनाय दोङो ए बी जों पी क्यू दो स्ट्रेंथ रुजुथाय ए बी बाय पी क्यू बिनिफ्राय ए सी जों पी आर ए सी बाय पी आर नैया जोंनिया होखानाय दोङोमोन ए बी बाय पी क्यू ए सी बाय पी आर नै उन लिरबाय आङो स' जाबाय स' देयरफॉर ट्रायंगल ए बी सी महरसे ट्रायंगल पी क्यू आर जोंनिया मा साइड एंगल साइड स' बेबायदि जोङो फोरमान खालामनो हायो लोगोफोरनिखौ सिम्पल आरोना एसे गोलाव जागोन बाट नोंथांमोना जेरैबायदि आं खालामदों ओरैबायदि ए टु जेड नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला नोंथाङा बुजि मोनगोन आरोना स' जों दा गोबाव खालामलासै नेक्स्ट कुइसनखौ जों खालामलायनोसै लोगोफोर स' एबार 50 नाम्बारखौ सावरायलायनोसै लोगोफोर स' 50 नाम्बार आं कुइसनखौ दिन्थिनाय जाबाय मा दङ 6 मिटार गोलावनि गंसे थोंगोर लावथिया हासे 4 मिटार लावथायनि साइक्लं सोमजिहोयो आरो बे रोखोमैनो गंसे टावारा 28 मिटार लावथायनि साइक्लं सोमजिहोयो टावारनि जौथायखौ दिहुन स' बे इजि आरोना एसे स' आं नोंथांमोननो डायग्राम आखिनानै बुजायना होनोसै स' बेवहाय नाय 6 मिटार गोलावनि गंसे थोंगोर लावथि लानो होदो आरोना नैबे जाबाय 6.3 नि 50 नाम्बार कुइसन स' बेवहाय जोंनिया नाय मोनसे मा लानो होदो जोंखो थोंगोर लावथि हमना ला नैबे जोंनिया 6 मिटार नैबे मा 6 मिटारनि थोंगोर लावथि आरो बिनि साइक्लं स' जों साइक्लं सोमजिनांगौबा जोंनो सान्दुं माने लाइट नांखागोन आरोना जों मिथियागौ साइक्लं सोमजिनोबा जोंनिया लाइट नांगोन स' जोंनिया नाय लाइटआ हमना ला नैयाव दङमोन नैयाव जोंनिया सान्दुंबो हमजागोन आरोना सान्दुंआ बेयाव साबासो जोंनिया साइक्लङा नैथिं ओरै सोमजिहोगोन लोगोफोर स' नैबायदि सोमजिहोगोन स' माने नै लावथिनि जोंनि साइक्लङा मा जोंनिया नै मोनसेया स' बेखौ आङो हमना लानोसै नैबे ए बी सी आरो नाय बिनि साइक्लंनि माबाया बेसेबां माबा होनदों नैबे 4 मिटार माने साइक्लङा बेसेबां माबा लावथायनि होनदों जोंनिया 4 मिटारनि होनदों बेबायदिनो जोंनिया मोनसे टावार लानो होदों मोनसे हमना ला नैबे टावार आरोना बे टावार आरो बे टावारा 28 मिटार लावथायनि साइक्लं सोमजिहोयो बे बेसेबां लावथायनि साइक्लं सोमजिहोयो 28 मिटार हमना ला नैबे 28 मिटार हमना ला नैसिनि सोमजिहोयो आरोना नैखौ आं लानोसै पी क्यू आर नाय लोगोफोर बेवहाय नोंथांमोना कनफिउजन जानो हा जोंनिया नै खनाजों जोंनिया समान जागोन लोगोफोर जों मानो समान जागोन नोंथांमोना आं बुंना होनोसै जोंनिया नाय सान्दुङा माने मोनसे जायगायावनो दङ स' मोनसे जायगायावनो दङ माने नैबे जेराव नैबायदि दङ नैनिबो माने नैयाव दङ आरोना चेन्ज जायाखै लोगोफोर नै मोनसे डायग्रामखौ लानानै जों सान्दुङा नैयाव थाबा नै मोनसे डायग्रामखौ लानानै सान्दुङा बेवहायनो थागोन माने जोंनिया मोनसे टाइममोन नालाय बेनिखायनो जोंनिया नै खनाजों बे खनाजों जोंनिया मा जागोन समान जाथारगोन बे जोंनिया बेखौ नोंथांमोना मिथिखानांगोन आरोना साइक्लं सोमजिहोनाय बेखौ स' आरो बेनि उनावहाय नैदों बेजों जोंनिया समान जागोन मानो जागोन बेयो थोंगोर माने 90 डिग्री जागोन नैबे जोंनिया 90 डिग्री जागोन नैबेबो 90 डिग्री जागोन स' अभियासलि होमबा नोंसोर मोननै आखान्थिया मा जागोन आखान्थिथामा जोंनिया मा जाखो महरसे जाबाय स' महरसे जायोबा बिनि जों मा लिरनो हायो नोंथांमोनाथ' मिथियागौ मोखांसे आखान्थिफोरखौ जों स्रें रुजुथाव लिरनो हायो स' बेबायदि जों लिरनानै जों सिम्पलि खालामनो हागोन स' हमना लानोसै हमना लाबाय मा दिहुननो होदों बेखौ हमना लानोसै पी क्यू इक्वल टू टावारनि जौथाय बेबायदिथ' बेखिनियाथ' क्लियार जाबाय हाखान्थिथाम ए बी सी आरो हाखान्थिथाम पी क्यू आर आव जोंना मा लाय एंगल बी इक्वल टू एंगल क्यू मा डिग्री बेयो 90 डिग्री एंगल सी इक्वल टू एंगल आर स' जोंहा मा जागोन एंगल सी जों एंगल आर जों जोंनिया मा जागोन
समान जागोन जि मानो समान जागोन नोंथांमोना आं खुगाजों बुंना होनसै लाइक जिहेतु जोंना सान्दुङा मोनसे जायगानि नै डायग्रामनि जि जायगायाव दङ नै डायग्रामनि बे जायगायाव दङ माने जोंना टाइम चेन्ज जायाखैना मोनसे टाइमावनो होनबा जोंनिया सान्दुङाथ' चेन्ज जालाङा दा हमना ला दा 2 PM हमना ला नैबे नोंसिनियाव दङमोन होमबा 3 PM जुदि नैनिखौ नायोबा जोंनिया अभियासलि सान्दुङा एसे बेलेग जायगायाव थांगोन 2 PM स' जों अब्लानिया जोंनि नै खनाया जोंना एसे डिफरेन्ट जागौमोन बा जोंना बेवहाय जोंना डिफरेन्ट होनाय गैया मानोना जोंनिया सेम टाइमावनो होनना बुंदों आरो एखे बे रोखोमैनो माने बे रोखोमैनो नाय लोगो लोगो जोङो मोनसे रोखोमैनो होनना बुजिना लानांगोन स' देयारफर ट्रायंगल ABC मोनसे ट्रायंगल PQR नाय जोंनिया बिसोर मोननै आखान्थिथामा मा जागोन जोंनिया महरसे जाबाय स' जोंनि आखान्थिथामफोरा जुदि महरसे जायोब्ला जों मा लिरनो हायो स्ट्रेंथ रुजुथाय जों बेखौ मिथिखागौ स' AB इक्वल टु PQ इक्वल ओमफ्राय BC इक्वल टु QR स' इमप्लाइज दैट AB नि माना मा लोगोफोर AB नि माना जाबाय जोंनिया 6 ओमफ्राय PQ नि माना जाबाय जोंनिया जेबो गैया जों बेखौ दिहुननांगोन BC नि माना 4 QR नि माना जोंनिया 28 दा नै 4 जों 28 थांगोन मा थांगोन जोंनिया 7 थांगोन स' बेनि उनावहाय इमप्लाइज दैट PQ इक्वल टु नै जों बेखौ सानजाबनांगोन 6 सानजाब 7 स' इक्वल टु PQ इक्वल टु बेसेबां 42 दा जोंना टावारनि जौथाया बेसेबां लोगोफोर टावारनि जौथाय इक्वल टु PQ इक्वल टु बेसेबां 42 बेखौ लास्टआव लिरना होबानो जाबाय टावारनि जौथाय इक्वल टु 42 मिटार होनना नोंथांमोना लिरना होबानो जाबाय स' बांद्राय गोबाव खालामनासै आङो नेक्स्ट 60 नाम्बारखौबो कुइक खालामना होनोसै लोगोफोर एबार जोंना मा नाम्बार 16 नाम्बार स' आं कुइसनखौ दिन्थिना होनाय जाबाय निया बेवहाय जोंना मा दङ नाय कुइसनखौ जुदि AD आरो PM आ फारियै ABC आरो PQ आखान्थिथामफोरनि गेजेर मा आरो ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल PQR फोरमान खालामदि AB बाय PQ इक्वल टु AD बाय PM नैबेथ' जोबोर गोरलै बेबायदि अंक जोङो बार खालामबाय थादों स' नोंथांमोना जुदि मा होनदों आगोलनि मेथ्सफोरखौ जुदि एसे मोजाङै नायदोंमोन नोंथांमोना अभियासलि हागोन बेखौ बे मा नाम्बार 6.3 नि 16 नाम्बार हा लोगोफोर स' आं डायग्रामखौ आखिना होनोसै नैबे ABC हमबाय आङो ओमफ्राय नैखौ PQR बिनिफ्राय नैबे गेजेर मा D होबाय नैखौ गेजेर मा A होबाय स' जोंनिया जिहेतु नोंसोर मोननै ABC होनाय दं ट्रायंगल ABC महरसे ट्रायंगल PQR स' बेबायदि महरसे नायदों स' therefore AB by PQ equal to AC by PR equal to BC by QM स' बेखौथ' जोंना मिथियाव ओमफ्राय आरो मा जागोन एंगल A equal to एंगल P एंगल B equal to एंगल Q एंगल C equal to एंगल R स' बेबायदि जायो आरोना जोंनिया महरसे जाबा जों बेखौ मोननै प्रपार्टि दंखायो जोंनिया महरसे आरो कनग्रुएन्ट जानायनि मोननै प्रपार्टि दङ स' महरसे जायोबा जोङो बेजों मोननै प्रपार्टिखौ जोङो लिरनो हायो आरो जों माबायदि लिरनो हागोन BD इक्वल टु BC बाय 2 QM इक्वल टु QR बाय 2 QM इक्वल टु QR बाय 2 बेथ' जोंनिया मानो कारने जिहेतु AD आरो PM आ जिहेतु AD आरो PM आ मा जोंनिया गेजेर मा स' बेनिखायनो जोङो बेबायदि लिरनो हायो स' देयारफर जों नैनिफ्राय मा लिरनो हासिनाय AB बाय PQ इक्वल टु जोंनिया मामोन जोङो BC बाय QM नैनिफ्राय लिरनो हायोना लोगोफोर नैजों समान जोङो लिरनो हायो बेवहाय लिरबाय जोङो इमप्लाइज दैट AB बाय PQ इक्वल टु नैबे BC बाय सिङाव 2 होनो हायो जोङो QM बाय सिङाव 2 होनो हायो लोगोफोर बेथ' क्लियार स' जोंना BC बाय 2 बिनिफ्राय QM बाय 2 नैबे जोंना QM मोन ना नैबे जोंना QR सो जानांगोन हा लोगोफोर बे मानो जानांगोन जोंना नै BC जों QR नि QM नङा लोगोफोर QR सरि हा बेवहाय नोंथांमोना निमाहा जाय नैबे जोंनिया मा जागोन QR जागोन स' QR बाय 2 माने जोंनिया मा जागोन QM बिनि जायगायाव मा लिरगोन BD एबा नि जायगायाव मा लिरनो हायो QM स' बेखिनियाथ' क्लियारखा
नैनिफ्राय लिरबाय आरो बेखौ ना स' देयारफर ट्रायंगल ABD आरो ट्रायंगल PQM ABD आरो PQM बिसोर मोननै ट्रायंगलनिफ्राय जों मा लानो हायो एंगल B इक्वल टू एंगल Q बेखौथ' जों लिरखानाय जोंना मोनखादों एंगल B इक्वल टू एंगल Q निया B इक्वल टू एंगल Q बिनि उनाव नैखौ लिरनो हायो बेजों दा बावैसो जों फोरमान खालामबाय AB बाय PQ इक्वल टू BD बाय QM स' देयारफर लास्ट मा लायो ट्रायंगल ABD महरसे ट्रायंगल PQM मा जोंनिया साइड एंगल साइड बेबायदि जोंनिया प्रपार्टि बायदि जों लिरनो हाबाय स' जोंनिया नाय जुदि जोंनिया बेबायदि जुदि जोंनिया महरसे जुदि जायोब्ला लोगोफोर माने बेबायदि जोंनिया महरसे जायोबा आरोना जायखिजाया आखान्थिथामा जुदि महरसे जायोब्ला जों मा लिरनो हायो नैबे आं लिरना होनोसै नाय देयारफर आं नोंथांमोननो दिन्थिना होनोसै नैयावहाय बेवहाय दिन्थिना होनोसै आं जिहेतु जोंनिया बेवहाय नाय बेवहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय नै ABD जों PQM जोंनिया मा जाखो महरसे जाबाय लोगोफोर माने सावगारिया मा जाखो जोंनिया नाय ABD नैबे ABD बिनिफ्राय PQM नै मोनसे आखान्थि दं बे आखान्थिथामजों जोंनिया महरसे जाबाय स' बिनिखाय बिनि आखान्थिफोरखौ जों मा लिरनो हायो स्रें रुजुथाव जोङो लिरनो हायो लोगोफोर स' जों मा लिरनो हायो होमबा AB बाय PQ लिरनो हागोन क्लियार बिनिफ्राय मा लिरनो हायो आरो बिनिफ्राय AD बाय PM बेबोथ' क्लियार स' नाय बे जोंनिया इनिफ्राय आरो मा लिरनो हायो BD बाय QM जोंना बाट जोंनो मा नांगौ अनलि जोंनो नांगौ मा नांगौ AB बाय PQ बेथ' जोंना मोनखाबाय ओमफ्राय AD बाय PM जोंना फोरमान जाखाबाय ना लोगोफोर स' देयारफर लास्टआव लिरना होदो आरोना मोनसे सेन्टेन्स लास्टआव लिरना होबानो जाबाय सेन्टेन्सखौ लिरना होनोसै जे देयारफर लास्टआव लिरना होबानो जाबाय बेखौ फोरमान खालामनो होनायखौ AB बाय PQ इक्वल टू AD बाय PM फोरमान जाबाय स' बेयालासे नोंथांमोना सिम्पलि लिरना होबानो जाबाय लोगोफोर स' बे भिडिअखौ नोंथांमोना बुजि मोनदोंब्ला माबाफोर सोंनो बुजि मोनदोंब्ला आरो मोजां मोनदोंबा लाइक होबानो जाबाय भिडिअखौ आरो माबाफोर सोंनो दोङोब्ला सिम्पलि कमेन्टनि थ्रुजों नोंथांमोना सोंहरनो हागोन स' थाबैनो जोङो 6.6.6खौ सावरायनायनि लोगोसे 6.4खौबो जों सावरायगोन स' नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामजालायबानो जाबाय स' गोजोननाय लोगोफोर